जों सोरनो होगोन जोङो बे उरुप दे ना मा दे जों बेखौ नुफेराखै आङो नांगोलाव थायै थायै आङो बुरिलायबोबाय दिनैसिम आङो ओरै आं सोलायाखै। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैयानि दिनाव गोबां जायगायावनो नमिनेशन बिलाइफोरखौ गथायलायदों थ' बिजनि बियाबाव एसे बेतिक्रम जादों बेलेग रोखोम जादों टेबोल सायाव गाखोलायनानै गोबां बाथ्रा नङा होनबा जों बेखौ एसे नायनो बे बेतिक्रमा माबायदि बेतिक्रम गोबांनो फेसबुक पेजफोरावहाय गोसारलायदों एसे नायनानै मोजाङै बुजिनानै लानि। সম্মানীয় ৰাইজ আজি এইখন হঠাৎ আমি ইয়াতে কিহৰ কাৰণে সমাৱেশ হৈছো আপোনালোকে নিশ্চয় জানে আজি আমাৰ বিপিএফৰ কাৰণে বৰ এটা দুখ দিন আমি সবই এটা মানে মনত আক্ষেপ দুখ লৈ পেলাই আজি সকলে ইয়াত ওলাই আহিছে। আজি সকলোৰে মই মুখটো চাইছো আপোনাৰ মুখবিলাক একদম মানে কোনো মানুহৰ স্পষ্ট নাই সেই দুখটো আপোনালোকৰ মুখৰ পৰা মই চিনিব পাৰিছো। আজি আমাৰ 5টা বছৰ আমি চৰকাৰত নাথাকা সময়ত আমি দলটো আপোনালোকক লৈ পেলাই আমি জীয়াই আছিলো। এই দুখ দিনৰ পৰাই ইমান কষ্টৰ মাজেৰেদি আমি আহি পেলাই আজি আমি 28টা লৈ পেলাই বিটিচিত আমি চৰকাৰ গঠন কৰিলো। সেই হিচাপে আজি আমাৰ এই 28 পৰাই আমি বিজনী 20 নং বিজনী সমষ্টিত আমি 3টা এমচিএলএ আছে আমাৰ একজন ইএম আছে। আমি ডিলিমিটেশনৰ পিছত আমাৰ জনসংখ্যা বহুত বেছি হৈছে তেনেকৈ আমাৰ বড় 50,000ৰো অধিক মাইনৰিটিৰ 50,000ৰো অধিক ঠিক তেনেকা পৰিবেশত আমি কিয় কাৰণে টিকেটৰ পৰা বঞ্চিত হলো আমি ক'ব নোৱাৰিলো। যি হওক আপোনালোকে মোক আজি ইয়াতে ইণ্ডিপেণ্ডেণ্ট কেণ্ডিডেট হিচাপে ঘোষণা কৰিছে থিয় দিবলৈ মোক অনুৰোধ কৰিছে আপোনাৰ লগৰ অনুৰোধ আৰু এই মোৰ ওপৰত মৰম মই সদায় মানে গ্ৰহণ কৰিলো আৰু সেই হিচাপে অহা আমি 23 তাৰিখত আপোনালোকে সবাই ওলাই আহক আমি নিৰ্দয়ী কেণ্ডিডেট হিচাপে আমি সেইদিনা আমি নমিনেশ্যন দিবলৈ গুচি যাম। আপোনালোকে সকলোৱে ওলাই আহিব ঠিক আজিয়ে কিজান আমি আবেলিলৈকে আমাৰ কি চিম্বল থাকিব কি প্ৰতীক চিম্বল থাকিব সেইটো নিশ্চয় আমি পাম যে সেইখিনি কথা যে আহি থকা সময়ত আপোনালোকে এই বিধানসভা সমষ্টি ইলেকশ্যনত বা নিৰ্বাচনত আপোনালোকে নিৰ্দলীয় পাৰ্টি হিচাপে চিম্বলটো যি নহওক আপোনালোকে গম পাবই। আপোনালোকে মোক যে বিপুল ভোটত মানে জিকাই দিয়ে সেইখিনি মই অনুৰোধ কৰি পেলাই আপোনালোকে যে ইমান কষ্ট কৰি পেলাই ইয়াত আহিছে সকলোকে আপোনালোকক মোৰ মনৰ পৰা আন্তৰিক শুভেচ্ছা জনাই পেলাই মই শুভ বক্তব্য এইখিনিতে সামৰিছো। আমি আমাৰ ধন্যবাদ। आङो बलामगुरि प्राइमारिनि वमेननि आङो प्रेसिडेन्ट आङो नांगोलाव थायै थायै आङो बुरिलायबोबाय दिनैसिम आङो ओरै आं सोलायाखै। मानो होनबा जोंहा बे बिजनि समस्थियाव जोङो रुजु रुमु जोङो गोसो गोथारै जों मावलायनानै थादोंमोन गोसो मोजाङै जों रंजा बाजा जों नांगौखौनो जोङो देरहाबाय थादोंमोन। बै बोसोराव जोङो जेबो मोनाखै आरो जों जेबो मावनो मोनाखै आरो जोंहा जेबो गोहोबो गैयामोन बे समाव। हाग्रामा सारा नै बेबारनि इलेक्सनाव देरहानायनि उनाव जोङो दा जोंहा सरकारबो सफैबायमोन आरो जोंखौ दिनै बे बिजनि समस्थियाव देरहानांगौआवहाय जोंखौ मानो बेबादि गोदाव सोराव खालामनो नागिरखो आं बेखौ दुखु मोनदों। आं हाग्रामा सारखौबो दुखु मोनदों आरो जोंनि बे डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिनि मावनायखौबो आं भुल नुगासिनो दङ। आं लेखा फरा रोङा खिन्थु गोरों मानसिफ्रा बे जोंनि डिस्ट्रिक्टआव बाहारखौ लादों खिन्थु जोंनि रायजो राजाफोरनो खामानिखौ मावना होनो रोङाखै। आङो बेबायदिखौहाय इसेबो सुखुनाय मोनाखै। मानो होनबा जोङो बिपिएफआव थानानै जोंनो दिनै जोंहा नांगौ जुदि सरकार थायाबा जों सोरनो होगोन जोङो बे उरुप दे ना मा दे जों बेखौ नुफेराखै। जोंनि बे बिजनि समस्थियाव जोंनाव जोनोम जानाय नङा जोंनि बिजनियाव
गाव समस्थियाव जोनोम जानायखौसो जों दोनगोन दिनैनो जों सासे केन्डिडेट जों नागिरगोन जोङो दिनैनो दोनगोन महिलाफोर नोंसोरबो स्ट्रं जा नांगौ जायोब्ला जोङो बै जोंनि डिस्ट्रिक्ट अफिसखौ जों बुख्रुबनोबो हागौ आं दुखु मोनदों मानो होनबा आङो बे हाग्रामा सारा जेसेबां दं इसिबां आंबो बहायनो दं जोंनि खमलसी एमएलए आ देरहा होदोंमोन जों खस्थ' खालाय दिनै जोंखौ मानो खिलाना थांखो बे बुबुगा हा थाखा फैसा हा हु खामायनानै लादों जोंखौहाय अयनाय खालायलांदों सानसे बेहाबो फाब नांगोन बिनिखायनो आं खावलायो आङो थानो हायाखै माबोरै थानो हानो आङो बुरिलायबा बहानो थानानै जोंनि बिजनि समस्थिनि बिपिएफनि केन्डिडेट नांगौ जोंनि बिजनि समस्थियाव जोनोम जानाय मानसिखौसो जों दोनगोन जोंनि समस्थियाव जोनोम आरो जोंनो बिजनि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ गोख्रै फैनांगौ जोंखौ बानजायफैनांगौ जों जाम्बि जाम्था जों पाब्लिकखौ जों प्राइमारियाव थानानै जोङो गोबां मानसिजों जोङो रायजायो होनजायो होनबाबो जोङो फसायनानै लाबोनो हायो दिनै जोंखौ मानो दुखु होदों जोंखौ मानो गोदाव सोराव खालायनो नागिरदों जाहाथे बिदि जानो नाङा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट डिस्ट्रिक्टना जों नुजाफैनांगौ अमेननिबो फेरेनिबो जों नुजाफैनांगौ नोंसोर न' सिङाव गोथाव अनला ओंख्रि जाबाय थाबा बेदर जाबाय थाबा जानाय नङा जोङो दालि ओंख्रि जाग्रा जों दालि मावग्रा जों जायो होमबाबो जों गोथाव जाया जों गोथावखौ लुबैया जोंनो थाखा फैसा नाङा जोङो बेक्ति थाखा गारनानै जोङो ओंखारो मावो दानि थांनाय बोसोरनि इलेक्सनावबो जोङो आंनि बेक्ति गारै आं प्राइमारिखौ आं खुंबोदों जोंनि प्राइमारिया खुंबोदों गावबागाव गारनानै जों रावनिबो केन्डिडेटनिफ्राय मोनाखै थाखा फैसा आं बेखौलाय सिद्दा खोथा बुंखायो खिन्थु केन्डिडेटआ जोंना नांगौ जोंनि बिजनिनि नांगौ आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों